हेलो एवरीवन गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैनि नैबे भिडिअआ जागोन दाख्लै आङो मोनसे फांसननि पार्ट 1 भिडिअ लाबोदोंमोन ना, बेनिनो बियो पार्ट 2 जागोन आरो माने बेनि नेक्स्ट दिनाखालि आङो मा जादोंमोन बेखौहाय बेवहाय भिडिअ खालामदोंमोन। ओमफ्राय आङो एसे लेट जाबाय भिडिअखौ आपल'ड होनाया, माने माखासे भिडिअफोरखौ आं सिगां आपल'ड होनाय जादों। ओमफ्राय नै दा फिथा हास'नो नागिरदों आरो माने लांदां बैसागुखौ बेखेवनो नागिरदों माखासे सारमोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। खोमसि जाबाय एसे खोमसि ओरैजे स्रां आरामसो मोनदों आंखौ गरम मोननायजों जाबजों खारजोब्बाय सोरबा मानसिफ्रा। ओमफ्राय नों दङ मानसिया ओमफ्राय माला फैगोन?
मोसाखावरि हान्जा जोङो दा मोसानायखौ बेनि उनाव जोबथारनायाव सासे मेथाइ रोजाबगिरि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिखौ हांख्रायनो सिगांदों मोसानो जागासिनो गोसोआ बिराद इन्टारेस्ट दा मोसाबावगोनसो बारल'बावगोन साइडआव नङा होमबा दा मोसागोन ना मोसाया मोसायो बेनि उनाव जोङो मोसानो खाबु होथ'नाय जानाय नंला मानोना जोंहा बान्था गथायनाय हाबाफारि दङ बिनि उनाव आरोबाव हारिमु मोनाबिलिनि बेखेवनाय हाबाफारि दङ मिस बैसागुस आरो मिस्टार बैसागु मिस बैसागु बिजनि 2020 माखासे बान्थाखौ गथायनायनि थाखाय साबायखर जासिबाय बान्था जोबथा बादायलायनाय बैसागु भिडिअ जासिगोन Aku biar kita pun ada munai lai, aku tidak. Mama pun belum saya lah, nanti aku tahu nanti. हमनो बाहायो मेथाइजों रंजागोन माने बयबो मोसानो रंजानो मोजां मोनो बे बैसागु बोथोराव ओमफ्राय कन्ट्रलनि माइरं